बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ जाबाय रुस आरो इउक्रेननि सायाव बेसेबां रागा जोंलायनानै दं आरो बेसेबां रकेट बमजों दावहा नांगासिनो दं। नाथाय बे दावहा जानायनि सिगां जानुवारि 2 तारिखआव सासे फाइस्टरा बुंदोंमोन रुस आरो USA आरो चाइना मोनथाम देशा बिराद रागा जोंलायगोन आरो दावहा जागोन, जायगा जायगा बम गोलैगोन। माने बेफोरबायदि इसोरनि आत्माया बिथांखौ बुंहरदोंमोन, बे फाइस्टरखौ बुंहरदोंमोन। दा बिनि बुंनाया जाबाय फुरा। आत्मा ने मुझे दिखाया था कई देशों में ऐसा लगेगा जैसे परमाणु बम गिर गया, 3 देश बड़े गुस्से में आ जाएंगे, रूस, चाइना, USA, उनके मुंह लाल हो जाएंगे उनके राष्ट्रपति प्रधानमंत्री के, और वो लड़ पड़ेंगे। और ये साल ऐसा हो सकता है, मैंने देखा बहुत सारे बम गिर रहे हैं, 3 देश बड़े गुस्से में आ जाएंगे, रूस, चाइना, USA। बे फाइस्टरा मा बुंदों गासैबो जाफुंलांगासिनो दङ। नोंथांमोना आङो प्रुफजों लोगोसे देखायगासिनो। रुसजों इउक्रेनजों दा दावहा जागासिनो। सिगां बर्डाराव बिथांमोना रागा जोंलायनानै गुलि बारुद खालामबायदोंमोन आरो बिनिफ्राय बारासो बारा जालांनानै दा रुसआ इउक्रेनखौ रकेट बमाजों आरो गिदिर मिसाइलजोंहाय टारगेट खालामगासिनो दङ। इउक्रेननि गंसे स्कुलावबो रुसआ टारगेट खालामदोंमोन आरो दा बे समयसाया गोबां दावगालांगासिनो दङ। विश्व युद्धनि बायदि महर मोनगासिनो दङ। दा उखुन्दै इउक्रेन देशआवहाय नुनो मोनो। गोबां निउस बिजोंफोरनिफ्राय इन्डियानिफ्राय गोबां फरायसाफोर दंहैयो होननानै खोनानो मोनदों। दा लाबोथ'नो हाया जोंनि इन्डियायावहाय। आरो दा रुसखौ एटेक खालामफिननो थाखाय दा इउक्रेनजों 30टा देशआ गसंथेबाय आरो जोंनि इन्डियानिफ्रायबो मदद मोननो थाखाय इउक्रेना खावलायदों जोंनि इन्डिया हादोरखौ। उखुन्दै नोंथांमोना नुनो मोनगोन बेयावहाय ओरैबायदि दा समयसाया ओरैबायदि बारायलांगासिनो दं दा विश्व युद्धनि महर मोननो थांगासिनो दङ आरो नोंथांमोना बयबो खौरां बिजोंफोराव नुखाबाय आरो मिथिखाबाय। नुवाखैब्ला नायब्लानो जाबाय।